Hello friends, बरायबाय Bodo job info official YouTube channel big update सफैदों exam date गोदान फैबावबाय बेनो जाबाय SD Constable SSC निफ्राय गोदान official notice exam date plus admit डाउनलोड खालामनाय माब्ला खालामगोन जों बेखौ नायगोन जाय नोंथांमोना Bodo job info official YouTube channel गोदान subscribe खालामना लानो हागोन जेब्लायबो सरकारि साख्रिनि सायाव latest update मोननो हागोन plus गभर्नमेन्ट स्किमनि सायावबो नोंथांमोना बर' रावजों आपडेट मोननो हागोन दा जोङो SSC नि अफिसियेल साइटआव फैखाबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो नटिसखौ दायो नायनोसै देन दाखालि जायफ्रा साख्रि मोनबाय जयनिं जाबायना जायाखै कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय दा जोङो जिडिखौ नायनोसै गोदान अफिसियेल नटिसआव जों क्लिक खालामबावबाय आरो खालामनाय लोगो लोगो एग्जाम डेटआ नोंथांमोना फाइनाल एग्जाम डेट बेयाव खालामदों नै स' बेखौ नायोब्ला जिडि कनस्टेबल भेकेन्सिया जोंहा गोबां दङ जों नटिसखौबो नायबावगोन दा बिनि एग्जाम डेट ओंखारनाया गोदान एग्जाम डेट फैनाया जों नुदों दायो 4, 5, 6, 7, 10, 11, 12 प्लस 13, 17, 18, 19, 20, 21 एन्ड 25 दङ फेब्रुवारि स' बे जिडि कनस्टेबल 2025 नि साख्रि जेराव एग्जाम होनो नोंथांमोना थांगासिनो बे डेट होनायाव स' नोंथांमोना मोनदों नै आरो बे एग्जामा आसामाव जागोन एन्ड अनलाइन एग्जामखौ नोंथांमोना होनांगोन प्लास एग्जाम सिटिखौ दा बावैनो नोंथांमोना नायनो हानाय अपसन फैथारसिगोन दा एडमिटआ जोङो एग्जाम डेटनि सानब्रै सिगां डाउनलोड खालामनांगोन नाथाय एग्जाम सिटिखौ जोङो दा बावैनो नायनो हासिगोन दा जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोनगोन दा बे फैनो गोनां साख्रियाव भेकेन्सिया बेसेबां दंमारो सिलेबासआ मा दङ जों बेखौ दायो नायनोसै थ' नोंथांमोना सानब्रै सिगां जेब्ला एडमिटआ फैयो अब्ला भिडिअ मोनखागोन खुनु टेनसन गैया दा जोङो नटिसखौ नायनोसै गोबाव खालामला बेनिफ्राय साख्रिया गोबां फैगासिनो दङ गोबां सेन्ट्रेल साख्रि दा बावैनो ग्रुप डिबो फैगासिनो दङ बेनो जाबाय आरआरबि दा बे जाबायनो अफिसियेल नटिसआ बेनोमोन एग्जामखौ बुंदोंमोन बिथांमोना जानुवारि फेब्रुवारि होननानै दा फाइनालि फेब्रुवारि मोनमारबाय जोङो दा भेकेन्सिखौ नायनोसै स' भेकेन्सिया सिगां ओंखारनाय एसे खममोन अके दा जों मोनदों 39,000 नाथाय दायो 46,000नि बारा दङ बेखौ जोङो नटिसखौ मोनखादोंमोन ना बेखौ जों मिन्थिबाय दानिया नोंथांमोननि एग्जामनि लेंगुवेज बेनिफ्राय एग्जाम नोंथांमोननि सिलेबासखौ जों नायोब्ला सबसे गाहायाव फैनांगोन आरो फैनाय लोगो लोगो जों दायो मोनसे अपसन मोनदों एनसिसि अके थ' जायफ्रानोखि एनसिसि दङ बेवहाय माने एबिसि दङ जुदि सि दङबा नोंनिया 5% बेबादि मार्क्सखौहाय माने मोनगोन आरो माने पार्सेन्ट सिस्टेमावसो वेटेज मार्कखौ नोंथांमोननो होनाय जागोन थ' बेखौ जों मिन्थिबाय देन दानिया जों एग्जाम सिलेबासखौ जों नायनोसै दा एग्जामा गासै 60 मिनिट्स एबा 1 घन्टा टाइमिंखौ नोंथांमोना मोनदों अनलाइन हिसाबै साबजेक्ट वाइज बेवहाय दङ नै नाम्बारा 20 कुइसन दङ बेनिफ्राय मोनसेयाबानो 2 मार्क्स मोनो आरो 1/4 बेवहाय नेगेटिभ दङ एबा 0.25 दङ आरो माने मोनब्रै रं जाबाथाय नोंनिफ्राय -1 दाननाय जागोन आरो बे एग्जाम लेंगुवेजआ जोंना हिन्दी आरो इंलिसजों लिरनो हागोन असमियाबो दङ गोसो दङबा बेंगलि दङ गुजराती दङ माने माखासे रिजनेल लेंगुवेज दङ बाट बर'आ दासिमबो हाबाखै सेन्ट्रेल लेभेलाव बेखायनो आं रिकुवेस्ट खालामदों बर' साहित्य सभाया जाहाथे बेखौ नांनानै गोजौ लेभेल सिटेट जा एबा एसएससि जा नोंथांमोना जाहाथे बेखौ सोसननो हायोब्ला जोबोर मोजां जागौ जोंनि थाखाय हेल्पफुल जागोन आरो दा जेब्ला फिजिकेल जागोन अब्ला 5 केम खारनांगोन 24 मिनिट्सआव हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 1.6 केम खारनांगोन 8 मिनिट बेनिफ्राय हाफ नोंथांमोना मोनदों नै अके स' बेखौ जों मिन्थिबाय आरो दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट